खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जोनोम जाजेननायावनो एफिबि दोलोआव गुगानाय फैदों। हाग्रामाया बर' माहारिबादखौ गोख्रों खालामनो गोसो गैया बुंदों दिपेन बर'। आरोबाव सा 33 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय बांलादेशआव दैथायहरफिनबाय। एफिबिआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि नैथि फारिलाइ फोसावबाय। खानाफारायाव सखि एक्सप्रेस बिथांखिनि गेजेरजों कमिउनिटि केडारफोरनो स्कुटि रानदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बिटिसि बिसायख'थि फोसावनायनि उनावनो डक्टर अनजलि प्रभा दैमारिनि दैदेननायाव गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बडलेण्ड एबा एफिबिआव गोजोननाय गैयैखौ नुनो मोन्दों। बावैसो सिगां बिजाथिनि मुं थिसननायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दावराव-दावसि आरो दोलोनि इसिङारि गोरोबलायैफोरा नुजाथिदों। दिनै एफिबिनि गसाइगाव जिल्ला कमिउनिटि बानजायनायाव खुंफुंनाय मोनसे खौरां मेलाव दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा मिरु दैदेनगिरिनि फारसे रागा जोंनायखौ फोरमायो आरो जथायै बिबान एंगारनायनि सोमोन्दै फोसावो। एफिबिनि गसाइगाव जिल्ला कमिउनिटि आफादारि नेहाथारि पिजुस नार्जारिया रायजो-राजानि सिगाङाव बुंदोंदि बयबो गसाइगावआव एफिबि दोलोखौ सिगांथिं लांनो थाखाय गाव गावनि रां बाहायनानै बिहोमा होदोंमोनब्लाबो बिसोरो दोलोनिफ्राय एफिबि महरै जेबो थांखि एबा नोजोरखौ नुनो मोनाखै। बिटिसिनि 2 नं गुमा बियाबाव एफिबिआ गसाइगाव जिल्ला कमिउनिटि लेङाइ आफादगिरि रबिराम नार्जारिनि बिजाथि होनांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन, नाथाय दोलोनि मिरु दैदेनगिरिया बेखौ नोजोर होआखै आरो जेबो थिरांथा लायाखै, जायनि जाहोनाव दिनै एफिबि मिरु दैदेनगिरिफोरनि सायाव खुद्रिनाय फोरमायनायजों लोगोसे 2 नं गुमा बियाबनि सिगाङाव थानाय गासै मोन 11 प्राइमारिजों लोगोसे ब्लकनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा, जिल्लानि सोद्रोमा आरो मिरुनि माखासे सोद्रोमाफोरा एफिबि दोलोनि मिरु आफादगिरिनिसिम खौरां मेलनि गेजेरजों एफिबि दोलोनिफ्राय बिबान एंगारनायनि फोरमान बिलाइ दैथायहरो। हाग्रामा महिलारिया बर' माहारिबादखौ गोख्रों खालामनो गोसो गैया। खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बबेखानि एबसु आरो बर' साहित्य सभानि दैदेननायाव बर'नि मोन 16 आफादफोरा बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौ खौसे खालामनो नाजानाया फेलें जाबाय। 16 आफादफोरनि हांख्रायनाय मेलाव इउपिपिएल दोलोनिफ्राय बाहागो लादोंमोन, नाथाय बिपिएफनिफ्राय बाहागो लायाखैमोन। बेनि उनावनो बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ आरो इउपिपिएलखौ खौसे खालामनो नाजानाया फेलें जायो आरो बे आयदानि सायाव सावरायलायनायखौबो दोनथ'नाय जायो। नाथाय बिटिसि बिसायख'थिनि उनाव बे आयदानि सायाव सावरायफिनगोन होननानैबो दिपेन बर'आ बुङो। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि सिगां बर'नि माहारिबादखौ गोख्रों खालामनो नाजानाया फेलें जाबाय। एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव मोन 16 आफादफोरा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ खौसे खालामनो नाजानाया जाफुंसारासै। मोन 16 आफादनि हांख्रायनाय मेलाव इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लादोंमोन, नाथाय बिपिएफनिफ्राय सासेबो थान्दैया नुजाथियाखैमोन। बिटिआर गोरोबथा एबा थामथि बर' गोरोबथानि माखासे दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। संबिजिरनि 125थि सोदांनायाबो दासिम रायजो सभायाव थाबथानानै दङ। एबसुआ बैफोरखौ सुस्रांनायनि थाखाय सावरायलांबाय थागोन होननानैबो दिपेन बर'आ बुङो। बबेखानि जाय दोलोआ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनो गावनि इस्ताहाराव लिरगोन, बै दोलोफोरखौनो एबसुआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव मदद खालामगोन। आसामाव आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरनि हेंथायै गोख्रों अपारेसन खालामनाया सोलिगासिनो। समानैनो सन्देह गोनां मिया सुबुंफोरा आयेन बेरेखायै दखल खालामनानै लानाय सोरखारि हा आरो हाग्रा ओनसोलफोरखौ इभिक्सननि जोहै उदां खालामनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो आरोबाव सा 33 आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय सिमा बारहोनानै बांलादेशआव दैथायहरफिनबाय होननानै मिथिनो हादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो दिनै ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों आरोबाव सा 33 बांलादेशिखौ दैथायहरफिननाय बाथ्राखौ फोसावदों। बबेखानि बै सा 33खौ लाफानानै सोलिफु सप्ताया सा 69 आरो सोलिफु दानाव सा
450 बांग्लादेशिफोरखौ आसामनिफ्राय बांग्लादेशआव दैथायहरफिननाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय सन्देह गोनां मिया सुबुंफोरनि हेंथायै इभिक्सन खालामनाय एबा होखारनाया लान्थ्रियै सोलिगासिनो दङ। नाथाय इभिक्सन खालामना होखारजानाय रावबो मिया सुबुङा बांग्लादेशी नङा। बिसोरो गासैबो असमिया आरो भारतनि नोगोरारि होननानै मुसलमान समाजनि गुबुन गुबुन आफादफोरा दाबि खालामदों आरो बेनि हेंथायै राजालामायाव ओंखारना सोमावसारनायजों लोगोसे बिजिरसालिनि दरखंआव साफिदों। बेनि गेजेरावनो आसामनिफ्राय बांग्लादेशिफोरखौ दैथायहरफिननायनि खौरांफोरखौबो मोनबाय थानाय जायो। फैगौ 22 सेप्तेम्बरखालि खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि नैथि फारिलाइ फोसावबाय डक्टर अनजलि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड सुंद'यै एपिबिआ। एपिबिआ दिनै नैथि खोन्दोनि फारिलाइयाव आरोबाव सा 8 बिजाथिनि मुंखौ फोसावदों। एपिबिनि नैथि खोन्दोनि बिजाथिफोरा जादों 2 नं गुमा बियाबाव महम्मद दिलबार हुसेन, 4 नं जमदुवार बियाबाव हरकुलियास बसुमतारी, 5 नं सराइबिल बियाबाव नारा बसुमतारीनि मुंखौ सायख'नाय जादों। बेबादिनो 9 नं बर्नगाव बियाबाव मनज मुसाहारि, 17 नं सुबाइजार बियाबाव रस राज बसुमतारी, 19 नं थुरिबारि बियाबाव रस राज बसुमतारी, 22 नं दरांगाजुलि बियाबाव मनज गयारी आरो 40थि रौता बियाबाव प्रमद बसुमतारीखौ बिजाथि महरै सायख'दों। मख'नो गोनांदि रसराज बसुमतारीया चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 17 नं सुबाइजार आरो 19 नं थुरिबारियाव बे मोननै बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। बेखौबो मख'नो नांगोनदि एपिबिआ गिबि खोन्दोआव सा 17 बिजाथिनि फारिलाइ फोसावदोंमोन। 22 सेप्तेम्बरखालि खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि नमिनेसन गथायनायनि जोबथा खालारा फैगौ 2 सेप्तेम्बर। 4 सेप्तेम्बरखालि नमिनेसनखौ नायबिजिरगोन आरो गनायथि जानाय बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावगोन। बेनि उनाव 6 सेप्तेम्बराव बिजाथिफोरा नमिनेसनखौ बोखांफिननानै लानो हागोन आरो 22 सेप्तेम्बरखालि बिसायख'थिनि भट साननानै फिथाइखौ फोसावगोन। आसाम रायजो गामियारि जिउ राहा मिसन एबा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिसननि सकि एक्सप्रेस बिथांखिनि जोहै दिनै खानापारायाव 9704 सा कमिउनिटि केडारफोरनो स्कुटि होनाय जायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव सा 9704 कमिउनिटि केडारफोरनो स्कुटि रानदों। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुंदोंदि स्कुटिया गंसे गारिल' नङा, गंसे स्कुटिया आइजोफोरनो गोहो होनायनि मोनसे थुलुंगा। 2020-2021 मायथाइयाव जों 10,000 सखिफोरनो स्कुटि होदोंमोन। बै समाव गासैबो सखिफोरा स्कुटि मोनाखैमोन। दिनै गासैबो सखिफोरनो स्कुटि होनाय जागोन। लोगोसे सोरखारा थाव सोनायनि थाखायबो दानफायाव 500 रां होगोन। हेलमेट गैयालासे स्कुटि दासालाय। समाजखौ सिगांथिं जौगाहोनो थाखाय आइजोफोराबो गोहोगोरा जानांगोन। सोरखारि बिथांखिफोरनि गेजेरजों 40 लाख आइजोफोरा आत्मनिर्भर जाबाय। बिसोरो गावसोरखौ समाजाव दिन्थि नेरसोन महरै गायसनबाय होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो। बबेखानि फैगौ बोसोराव आइजोफोरनो 25,000 राङै होनाय जागोन। बेनिनो 12,500 रांनि सुद होनांनाय नङा। सोरखारा जिबिका साखिफोरनो 40,000 राङै होगोन। जिबिका साखिफोरा 20,000 रांनि सुद होनांनाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथियाव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।